시행은 절반으로 비만이 메고나 나심은 메고나 오늘 자이 만치는 오늘 군처 수나가서 오늘 맥라가는 나오자 그들 이거 시행 NDB X in 다니 X NDB 나시요 X NDB 파 배 하가니 파 메라나기 하치아 라나니 시를 레이허 카드 비니 우나우스 비치아리 콘자르 나야스 데가시 누모 나타이 셔바 라이즈프라 칭만 문치근을 드님 싫어 그아 자이만 싫어 데가시 누모 자이만 치고 싫어 시나여 얘네 걸라고 나네 빠서 그거 나네 너희 타카니 세운 누가 신노 내가 말이야 미시고 바이바이 임시를 많이 먹었어 나이는 미시르네 나이 반 문치 칭범은 아커이 오라 미시르바이디만 시아르는 타카니 세운 누나 가만히 먹었어 너 미시랑 요크랑 터버트라 요비베니 잡이여 너네 무슨 심각하라 나 미니 타베이는 너네 지금 호브라 너네 가만히 먹었어 너 라이라다니 타베이 지금 막아서 수마이 샤벌고 지금 숙는 타베이 지금 나자가서 너 너네 지금 럭스라고 미치고 신부서 사리부서 니 시간 라이라다 분나 공부하자 이게 마마 문제 수마이 샤잡라 라이라다야 설마 마마 문제가 입라 액수다가봐 립수다가봐 파소다가고 나우니 포기니까 그정 나니는 설마 그런 미치가 않고 나타이 너네 양은 문제 탄기동어 저한 문제 심앙동어 라이즈라자 불안하네 정부 너네 앙부 산시 소마우 철바바이디 마 철바 안에 문바이디 철리바 플라스틱 니구노와우 마 앙니 은두그라 농아 기지고블롱 그자면 둘이 농아 왕은 누나 저놈 잡아내면지 너네 미니 타페이는 너네 아 문제 심앙동어 라이즈라자 불안하네 마 라이즈라자 고왕은 마마 문제 마와요 다그나 하겠나마 나네 너네 지금 아우가이 가시는 거 아르 너네 나사 가시는 거 너네 지금 그방 증하 마우나고 가만히 이런 거 너네 앙은 너와 이시 시간 뒤앙 붕덤 앙뭐 사실 둘이 누워면 누나만 치나네 너네 앙음이 지고 앙음은 치즈 레벨라고 소위 베블라 왜 라이즈라서 앙니 우나고 타보나 이거 능 아르 앙 서반 너희 흔 농라 서바 아무무나 주디 아우가이 나네 주디 라마딘 치나 흐아블라 철바이디 리다를 남아진 지나건 나 뭐이 철바이디 오브라 처이마 숙내야 오늘은가 오카 그럼나 하늘은가 칼람나비 리다 분이 오늘 갚아겠나마 너네 주디 지금 그 세자 이문들아 레허 공바이 어레 중에 아보 사세 에밀레 캔디데이트 gelena 많지 너네 양 사세 에밀레 캔디데이트 gelena 많지 아르 라이즈 라자 버전 온 차이자그라 많지 정바이디 많지 주디 다가 보이자니 로비야문라 이우비벨라르 비지비 소가로 타나는 지금 콩티 타가 가만히 하이면 나가 지금 비코 나가 정거 비코 나가 전에 비니 타가이는 하면 수분이 시험문에 아르먼치 그다와니 시가와 북니 자이 비탕 나니 메니 사타링니 이우비벨리 킨디데 조연토부스 무타리 그 능서를 섭외한 등 아르 섭외한 그만 많지 시나이에 섭외한 모바일하고 누바이 나타이 먼치 바트라고 능서를 그 세울라 조연토부스 무타리니 지 우승 카티니 라송시벌 아르 모로펄 매면서만 치고 앙을 다클레 소이 효전만 치 조이닝 칼람등 아르 비징을 그세 정가 하그라마 사르먼 정가 거인안의 누이쇼 보이 쇼티 존정가 조이닝 칼람보등 아르 미호 정가 스리스리 마우니아도 오넥 동공수이 앙로 마와 회부가 그방만 심어등 오브라 사세 임피니 사세 킨디데 자는 당나이 주디 비에 무장 리다르문블라 조연토 우승 타르니 우승 가치니 리다파도 그만에 발리바도 말라바부 가네 농하면 나 갈구면 나마 베랭가 사라 주디 무장 가만히 마우릉문블라 능 신입의 감이 은철라오 이니 우승시의 감이용 정 미피니 만치고 리모고면 나마 라오블 리모나 문 지릉정어 미크롬폴 감이용 비에 문치버 가만히 마우는 릉아그 이날 미니 타가이는 정시 쇼야 레이허 파이바르니 바이드는 임바이 칼람등 미랏 그전나니 그전 토바트라 너네 아르 사이 비탕 조연토 우승 무타리 왜 비탕니 감이야오 하자니 파이 두이 하자 친 하자 존 만차더니 비피에 별어지라이 통하이 돌아오더니 조이닝 자름 주리 비에 무장 가만히 먹나이면 블라니 다르면블라 너네 비니 우승시만 치니 뭐 라이즈라자 프람 말아바브 카나이 농하면 능토 빙톨니시만 치네 능세도 빙톨니 비크롬볼 감이니만 치 우승 카티니만 치고 오늘 비엔 저리 시네야 휘블라 오블라 너는 빙톨니만 치고 뭐가 시네니 아랑 문치 같다고 능신 시오 심는 로요름 자 그방만 시바보에 홈나라는 안 우승 카티니 리다동어 시하면 프라이 비빌링 그 자가 너네 안 산던데 동어든다 만에 너시는 마음은 지금 뭉그나마 다 산대 자야 사포 동어 나리 뭉나니라 자
नोंसोर फ्रायानो इउपिबिलनि मानसि दिनै सोर साबसेया बिनि न'आव थांनानै अनसुंथाइ मोनदों दे खोन्थासो सोरबा जुदि मोनदोंब्ला अब्ला बे उसुं खाथिनि लिडारा नोंसोरो बे बिक्रमपुर गामिनि उसुंसिनि मानसिया लिडारखौ मानो सायख'यो लिडारखौ जोङो मानि थाखाय सायख'यो रायजोफोर लिडाराखौ जों सायख'यो जाहैबाय जोंनि ओनसोलाव जोंनि बिटिसिआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव बा नैबे बिक्रमपुर बेंटल गामियाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा खामला हाजिरा मुजिरा मावनो जाग्राफोर दङ दिनै बिसोरो साफ्रोमबो मानसियादि सोरबा प्रमद बर'नि हरनाय सोरबा हाग्रामा सारनि हरनाय सोरबा खाम्फा सारनि हरनाय स्किम मावनानै जाग्रा गैया दिनै जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय खामला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा मानसिफ्रा बबे मोनसेखौ लुबैयो मालाबानि समाव सोरनिबा न'खराव बेमार जागोन मालाबानि समाव सोरनिबा फिसानि थाखाय एडमिसन खालामनो थाखाय सोर मालाबानि समाव हस्पिटालाव थांनो थाखाय मालाबानि समाव लिडारनि सिथ्ला गाहैनांगौ गोनां जायो बे समाव जाय लिडारा जाय दैदेनगिरिया सोरबा रायजो राजानो 500,000 थाखा जुदि अनसुंथाइ होयोब्लानो बेनो सापर्ट खालामनाया सबसे देरसिन हेफाजाबा बेनो खिन्थु जोंनि लिडारफ्रा बे खामानिखौ मावनो रोङा दिनै जोङो जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै सोरबाया बोरायलायबाय बुरैलायबाय भट होनानै सासेबो दिनैसिमाव रायजो राजाखौ सिनायनो रोंनाय लिडार ओंखारनायखौ आं नुनो मोनाखै खालि गावनि धोन सम्पति न' बां लुनाय बाउन्डारि खालामनाय थाखा फैसा बुथुमनाय नै बिदिनिल' लिडार ओंखारगासिनो दङ बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खावलायदों आङो बारा गोजाननि मानसि नङा बामोनगावनिनो मानसि बेंटल नैबे बिक्रमपुरा बिसिबांनि गोजाननि 100 थाखा टट' लाना थांब्लानो जिसुयाखौ लोगो मोनो सोरबा हाग्रामा सारखौ नोंसोरो सिनायो सोरबा खाम्फा सारखौ सिनायो नाथाय लोगो मोननो थाखाय गोब्राब नाथाय जिसुया सुमफ्रामारिखौथ' नोंसोर लोगो मोनगोन ना नंगौना नङा दे नोंसोरो दासान लंकायाव थांब्ला लाबन जायो होनना बुङो रायजो राजाफ्रा नंगौ बे सैथो बाथ्रा नोंसिनि उथुं खाथियाव दङ बे बाथ्राखौ बुंग्रा मानसिया रायजो राजाफ्रा बुंगोन जोंनि उसुं खाथियाव सासे इएम दङब्ला बेनो जोंखौहाय उसुं खाथिनि लिडारानो जोंखौहाय नेवसिलांबाय जिसुयाथ' एसे गोजान जाबावोसो बा हाग्रामायाथ' गोजाननि बिदि मोनसे साननाय फैनो हागौ नाथाय जेरै मानसिनि महरा एखे नङा मानसिनि गोसोआबो एखे नङा रायजोफोर आंनि गोसोआव साननाया दस्रा सोरबा फेरेंगा साननि साननाया दस्रा सोरबा लैहोरनि साननाया दस्रा अनेक रोखोमनि थायो नाथाय जोङो माखासे खोथाफोरखौ जोङो बासिनानै जोङो हेफाजाब होनांगौ जागोन लैहोर फंबाय हब्रा बाथ्रा बुंलांबाय जोङो ओरै खोनासंदों आखिजों हगारनो नाङा मालाबाबो जोङो थां मालाबा समाव बेवहाय बबेबा मोनसे दलनि मिटिं जाफैगोन नोंसोरो थांनानैहाय बेवहाय नोंसोरो खोनासंहै जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया सोरबा थाखा होफैदों लोगो जाफ्लानानै गब जा बेखौ जोंहा बुंनांगौ गैया मानो होननानै बुङोब्ला नोंसिनि बे बिक्रमपुर गामियावनो बे डेभेलपमेन्टआ जानांगौमोन नाथाय बे थाखाखौ बिसोरो लुथिना दङ दा बेखौसो रायजो राजाफोर मिथिगौ नालाय बिसोरो 500,000 थाखा होब्लानो बहन मोनोलै जोंनि सिन्था गैया नंगौना नङा दे बिदि बुङो बिनि थाखायनो फैसाफोर जुदि होफैयोब्ला गब जादो बहना दस्रायाव थांफुना हरदो नायनि बिसोरनि ट्राम्प मा खालामो बुजिबाय आरो जाय बिथांमोना दिनै रायजो राजानि मेगनखौ खाथेनाय बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ दिनै बिसोरखौ जोङो सिफायनांगौ आरो जोङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव आखाइ खबजबनानै बेखौनो जोङो खावलायदों जोंहाबो मावनो थाखाय दिनै जुजिगासिनो दङ जोङो मावनो थाखाय दिनै हजै दिनै जोङो गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो दिनै खामानि मावनो ओंखारदों बेयाव हेफाजाब होनांगौआ नोंसोर साफ्रोमबोनि दायथ' नोंसोर साफ्रोमबोनि मोनसे दायथ' होननानै नोंसोर साननानै जोंखौ हेफाजाब होनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो हब्राब्लाबो जोंहा जेबो लाब गैया दिनै हब्राब्लाबो जोंहा जेबो माबा मोनसे मावहैनो थाखाय खाबु गैया नाथाय रायजो राजाफ्रा जोंखौ 5 बोसोराव खनसे भट फैनाय बे भट फैनायजों जोंखौ हेफाजाब होनो हायो बेखौसो दिनै जोङो लुबैदों दिनै जाय बिथांमोन दिनै जाय मानसिया दिनै सिगनेटरि जाय मानसिनि दारै दिनै बिटिआर रेकर्ड जादों बे बिटिआर रेकर्ड खालामजानाय जाय मानसि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय दिनै रन्जन दैमारि सारा दिनै जेल सिङाव दङ बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आदैमोन नोंस्रा साफ्रोमबो फिसा दङ सोरबा हाब्रा दिनै फंबायफोर दङ
दिनै नोंसिनि न'खरनि मानसिया सोरबा सासे मानसिया जुदि जेलाव जुदि 10 बोसोर थाहैनांगौ जायोमोनब्ला नोंसिनि गोसोआव दिनै गाबनाय मोनगोन ना मोनामोन दे हारिमोन बुंसाय नोंसोर निस्सय दिनै दुखु मोनगौमोन सोरबा बर' बिमानि मेगनाव दासिमबो मेगनाव मोदै जाय मानसि दङ हनै खुन्थियाव सोनागासिनो दङ हनै बेग लानानै रावसाय नुदों बेखौ सिनाय सियार लानानै दिनै जाथिखौ दिनै रैखाथि होबोनाय मानसि दिनै बिथांबायदिया हनै मा खामानि मावनांदों नोंसोर नाहर हनै खाथियाव मा फसंना दोनदों बियो अब्ला बिसोरबायदि मानसिखौ जोङो सनमान होनानै दिनै बिसोरखौ जोङो दिनै बिसिनि माखासे थाबायनाय हालोदखौ नायनानै जोङो रायजो राजाफ्रा मदद आरो हेफाजाब होनांगोन दिनै जोङो जेब्लानाखि बिटिआर एकर्ड खालामनो नागिरदोंमोन रायजोफोर बिटिआर एकर्ड खालामनो नागिरनायाव दिनै रेल लामा जथेदों राजा लामा जथेदों दाउ अमा फाननानै दिनै गोबां रायजो राजाफ्रा अट' भारा लादों थांदों ज' लैहोर दिनै बिथांमोना अब्लाबो बिटिआर एकर्ड खालामनो हायाखैमोन रायजो राजानि गांनायखौ दोनथ'नानै जानायखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै नाजादोंब्लाबो राजा लामा ट्रेन लामा दिनै गाथेदोंब्लाबो बिटिआर एकर्ड खालामनो हायाखैमोन 17 बोसोरा नाथाय रायजोफोर सोरनि दारै बिटिआर एकर्ड जानानै फैया नोंसोर साफ्रोमबो मिथियो जेब्लानाखि हाग्रानिफ्राय एनडिबि दानि एक्स एनडिबि होननांसिगोन एक्स एनडिबिफ्रा बे हाग्रानिफ्राय जेब्लानाखि हाथियार लानानै बिसोरो लैहोर ओंखारदों बिनि उनावसो बिटिआर एकर्ड जादों नङाब्ला 17 बोसोरा बिटिआर एकर्ड जायाखै रायजोफोर बिटिआर एकर्डआव दङ नैबे फेरेंगा सारमोन सावराय सारमोन रन्जन दैमारि सारमोन गबिन्द सारमोन दिनै बिथांमोना सिगनेचार होनायनि उनावसो बिटिआर एकर्ड जानानै फैदों आरो जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जादों बे समाव रन्जन दैमारिखौ मास मोनसेनि थाखाय बिसोरो जेलनिफ्राय बख'थ'दोंमोन आरो जाय दिनै सिगनेटरि रन्जन दैमारि सार दासिमबो जेलाव दङ अब्ला सासे सिगनेटरि मानसिखौनो जुदि बिसोरो उदां खालामनो हायाब्ला मा जागोन दिनै गोबां जेब्लानाखि संग्राम खालामदोंमोन बिसोरो बिटिआर एकर्डनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा बे समाव बुंदोंमोन बिमा माहारिफ्रा मैगं फाननानै जानांनाय नङा बिसिबां केस दङ उइद्र' खालामना होगोन जेलाव बिसिबां दङ बिसोरखौ उदां खालामगोन नाथाय दिनै सासे सिगनेटरि मानसियानो दिनै जेल सिङाव दङ अब्ला नोङो सिन्था खालाम बिसिबां पावारलेस सरकार सालायगासिनो दङ दिनै माबा मोनसे गामि ओनसोलाव गिदिर प्रग्राम जा डिसिनाव थांनानै दिनै पावार लायनो हाया बै समाव बुंदोंमोन बिसोरो डिसि एसपि ट्रेन्सफार खालामनाय सासपेन्ड खालामनायनि बाथ्रा नुदों नामा नोंसोरो नुदों गिदिर बाथ्रा बुंदोंमोन दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो मोनसे रिकुवेस्ट खालामनाया रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दिनै जोङो मावनो थाखाय जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय जोंनि बिटिसिखौ जोङो जमा खालामनानै साफ्रोमबो जोङो ज' मिलायनानै थानांगौ होननानै जोङो नाजागासिनो दङ आवगायगासिनो दङ नाथाय जोंनि आवगायनाय जोंनि नाजानाय जोंनि हब्रा बुंनाय बाथ्राखौ लानानैहाय दिनै जोङो रायजो राजानाव जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालामनानै जोङो खावलायदों नोंसोरो गोबां लिडारफोरखौ नायबोबाय गोबां दैदेनगिरिफोरखौ नोंसोरो नायबोबाय नाथाय जोंनि बेलायावबो जोंनि दासो ओंखारफुनाय यां जेनेरेसन लेभेलनि मोजां स्टुडेन्टफोर दिनै नाजागासिनो दङ जोंखौबो नोंसोरो माबा मोनसे रायजो राजानि थाखाय सोरबा बिमा माहारिनि मेगनखौ फुगारनो थाखाय नोंसोरबो जोङो चान्स होनांगोन रायजोफोर दिनै बे चान्सखौ नोंसिनाव जोङो आखाइ खबजबनानै जोङो खावलायदों जोंखौबो अननानै जोङो खाबु नोंसोरो होनांगोन जोङो जुदि मावनो रोङाब्ला नोंसोरबो जोंखौ 5 बोसोरनि उनाव नोंसोर गामियावनो नोंसोरो दासो बै समाव जुदि नोंसिनि थाखाय जोङो मावनो रोङाब्ला आरो जाय बिथांमोना दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय दिनै मावबोदों बे बिथांमोना दिनै जेल सिङाव दङ 65 जन 10 बोसोर 15 बोसोर जाबाय सोरनिबा खाफालाव सिन्दुर दङ नाथाय फिसाय गैयि बायदि दिनै गावनि फिसा फिसौ फोरोंगासिनो दङ न'खर सोलिगासिनो दङ खामला हाजिरा मुजिरा मावनानै दिनै जायनि न'खराव जाजादों बिसोरसो मिथिगौ जोंनि न'खराव गैयिया जों जेबो मिथिया नाथाय बिसोरखौ अनसायनाय आरो बिसोरखौ हेफाजाब होनांगौआ जों रायजो राजाफोरनि दायित्व आरो बै जाय मानसिफ्रा दिनै दालि गोथां जानानै दङ 10 बोसोर 15 बोसोर जालांबाय बिसोरखौ उदां खालामनांगौआनो जादों जाहैबाय जोंनि दा बे जानो गोनां मेनि 7 थारिख जि इलेक्शन 5 बोसोराव खनसे इलेक्शन जायो बे दाम गोसा आसियासो बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन आरो जोंनि माखासे मावनो लानाय सिमांखौ दिनै नोंसोरसो रायजो राजाफ्रा
दिनै जाफुंहोनो हागोन बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंसोर गासैखौबो आं बेखौनो बुंदों अलरेडि दिनै नोंसिनि गामियावदि जोंखौ लिंहरदों बिराद मोजांनि बाथ्रा दिनै मोजां दैदेनगिरि दंफैयो मोजां दैदेनगिरिबो दिनै दंफैयो दिनै नोंसिनि गामियादि हाबजायै गामि बा हाग्राजों बुंफबनाय गामि हादानफ्रावसो सेन रेबेल जाहैजोबबावबाय खिन्थु नोंसिनि गामियाव दिनै अन्थाइ थाइसेबो गोग्लैनाय नङा गैया आरो बेजों लोगोसे माखौ बुंनो उसुं खाथियावनो सासे फरेस्ट EM दङ बे गामिया बिदि जाथावा जिबनाव जाथावा आं नुना आसरित मोनदों नङा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा अब्ला नायदो अब्ला बेफोरबायदि खामानिखौ मावनोसो दिनै लिडार दिनै उसुं खाथिनिखौनो बियो सिनायनो रोङाब्ला गोजाननिखौनो जुदि मा नायहरनो बिसोरलाय दिनै बिनि थाखायनो गोबां रायजो राजाफ्रा गोबां चेन्ज जाजोब्बाय आरो दिनै आङो बिनि थाखायनो बेखौनो नोंसिनि सिगाङाव मोनसे खोथा बुंलांनाया नोंसिनि नैबे जि लामा नोंसोरो जोंखौ लिंहरदों बे जा मोजांनि बाथ्रा सानसे समाव जेब्लानाखि जोंनाव पावार फैयो नायल' नोंसोरो बे गामिया नोंसिनि मा जायो बिराद मोजां खामानि मावदों दा बिनि थाखायनो आं बारा बुंनो सानाखिसै बुङोब्लाथ' गोबां बाथ्रा दङ अलरेडि माखासे राजनितिया माबायदि जालांदों बेखौ अलरेडि लैहोर लैहोर फंबाया बुंखाबाय आरो आं माखासे ससियेलनि खामानिखौ बुंबाय जोङो माबोरै आवगायब्ला जों माबोरै अबेसिम सहैगोन जोङो बेखौबो आं बुंबाय आरो जाय मानसिफ्रा दिनै बिथांमोना दिनै जयनिं जागोन हो जयनिं जाखांनायनि उनाव सोरबाया नोंसिनि गामियाव फैनानैहाय 50,000 1 लाख थाखा होफैनोबो हागौ खोथा बुंबाय आङो होफैयाब्ला होफैयोब्ला नोंसोरो गब जा मानो होनना बुङोब्ला नोंसिनि 4 बोसोर नोंसिनि बे लामाखौ बानायनायनि थाखाखौ बिसोरो इलेक्सनाव गारगोन होननानै बुथुमनानै दोनदों नोंसोर बेखौ थगायना जाब्लाबो जेबो खहा गैया नोंसिनि सायाव आं फोथायनाय दङ आरो आङो दहाय जेब्लानाखि आं बैयावहाय थांदों बे आं दालां बानायना होनाया बे दालां बानायना होनायाव आंखौ बिसिबां सनमान खालामदों आर'नाइ फैदों आरो सफैदों बिराद आं रंजादों नंगौ आंनि खामानि मावनाया एफाबां गोजौआव दावखोबाब्ला रायजो राजाफ्रा आंखौ एफाबां सनमान होनानै जुदि आंखौ बरायोब्ला सानसे समाव आङो जुदि जोंनि सरकारा फैयोब्ला बिनिफ्राय 100 90% खामानि मावनानै आं रायजो राजा आर'नाइ सोजागोन बिनि थाखायनो आं गोबां बाथ्राखौ आं बुंनो सानाखिसै नोंसिनि हेफाजाब आरो मददजों जोंनि जि मावनो लानाय थांखि बे मावनो लानाय थांखिखौ जों साक्सेस खालामनो हागोन होननानै जोङो आसा दङ मिजिं दङ आरो सोरनिबा जुदि माबा मोनसे थगायनानै जुदि नोंसोर थाखा थफ्लाफोर बा माबा मोनसे होफैयोब्ला बे थाखाखौ जानानै नोंसोर दस्रायावहाय बे खामानिखौ मावनानै हरलानो जाबाय बेखौ आं बुंनानै आंनि बे गुसुं बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय